Hello लोगोफोर, welcome to my SKP Creations YouTube channel. So लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो. So दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय करेसननिफ्राय दिनै आङो पिज्जा बाय खालामना लाबोदोंमोन. दिनै दा बेखौनो आनबक्सिं खालामनानै जालायनोसै आं आरो आंनि मिसेसजों. वाव, so nice यार लोगोफोर. गोथाव जाथारगोन खोमा. फार्स्ट टाइम ले लोगोफोर, दिनैसो मोनजासिगोन पिज्जाखौ माबायदि मोनजाफेराखैमोन सानसेबो, दिनैसो मोनजासिगोन फार्स्ट टाइम दिनैनो. स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो. जोबोद जानो लुबैथारबायलै पिज्जाखौ, आंनो जाथारनोसै फार्स्टनो.